नारजिबदां मा एसे गोसो होनानै टिभि नायबाय थाखो नोंलाय दिनैलाय? मामोन? अमा राजा बिनानाव दाउदैया मा एसे लाजिनो रोङैथाय? माबा लाजिसिं आंखौ फन खालामना लिंहरनानै ओमफ्राय लोगोआव फिथाइ सामथाइबो लानानै फैलायबावो आरो आंखौ बुरखायनो। ओमफ्राय मा होनदों मिथिगौना नारजिबदां? माने आंनि बिजावजालि खालामनांगौनो गावखौ। माने जाथिजों हाबा होनांगौनो। मा एसे लाजि गैथारि आयु आयु बिदाया जेरै बिनानावा बेरै डेन्जारखाहाय। आंखौबो लोगो हमनो फैदोंमोन आरो बियो। नोंखौबो लोगो हमनो फैदोंमोन? मा होनखो नोंखौलाय? बेखौनो जाथिजों रायथिनानै हो, हाबा खालामनानै हो होननानै बुंदों आरो। आय आं बिहुस जासिगोन नारजिबदां आंखौ हमथाफैहाय। माबायदि मानसि बियो? माबायदि? गावहानो हाबा जाया होननानै थांबाय, दा गावनो जाथिखौ नांफिनगौ जालायबाय। मालाय खामानि मावनो रोंबायनो, आलासिफोरनो साहा फुदुंनो रोंबायनो। बे खोथाखौलाय आंनि सिगाङावबो बुंदों। खामानि मावनो रोंनायखाय मालाय हाबा जानोसैनो। बिसोर मा सानमारोहाय? अमा राजायाबो बे बुहुमखौ गावनिल' साननानै लायो आरो बिनानावाबो गावनि गोसो मथे मावजोबनो लुगैखायो। गाव गोसो जाबानो हाबा जानो नागिरगोन, गाव गोसो जाबानो खारगोन। नारजिबदां नों मा सानो आं मिथिया, नाथाय जाथिनि थाखाय मोजां नङाहाय बियो। बे न'खराव अमा राजा खान्दानि मानसिजोंनो आंहा जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया। दाबायदियाव जाथिनो हाबा होफैनांगौबा बे दाउदै गलाखौ जाथिनि खर'आबो गला जागोन मिथिबाय नारजिबदां। आंलाय माथो बुंबावनोब्रा, जाथिया जुदि हाबा लागोन होननानै बुंबा। नोंबो जेबो रायहोनो हाया फंबायनि सायावनो। जाथिया नोंनि फंबाय नङा नामा? जाथिनि मोजां गाज्रिखौ नोंबो मिथिनांगौ ना? हाबानि खेत्रआवलाय माथो होनबावनोब्रा आंलाय। ओरैबाबो आं हिनजाव मानसिफोरखौ जेबो बुंनो हायालै। नोंसोरसो हिनजाव मानसिफोरा बुंलाबायनो हायो दान्थे दुन्थेनो। बेनिखायनो दाउदैखौ बुंदो आरो हाबा होआ होननानै। जाबाबो नोंजोंबो जेबो बुंहरासै आरोना नों दाउदैखौ? ओंल' होनफ्लाबाय थाबायदां। बिदिथ' होनफ्लायाखैलै। मा जादों? नांलायदो नामा नोंसोर सानैया? मानो नांलायनांगौ जाखो? नांलायाखै। थांलाय हाफां, रागा जोङाखैबा मेंग' जुस बानायना लाबोलाय। लायनि। फावगालि, माबायदि सोलिदों फरायनायफोरा? मोजाङैनो सोलिगासिनो आफा। आच्छा। आफा, गाबोन एन्टनिय' मोननो आलासि जानो नोंबो थांगोन नामा? नायनोसै मा जायो। ओमफ्राय माबाफोर बुंनो गोनां दङमोन नामा? नों बोरै मिन्थियो आफा? मानो मिन्थिया जानो, आं नोंनि बिफाना। बुं, माबाफोर बुंनो गोनां दङ नामा? आफा, जों मानो माहाजोन आरो सन्थला आदैमोना मानो दुखिया? बांद्राय दुखिया नङाबाबोथ' जोंनि बायदि नंद्रायाना? आदै सन्थलायाबोथ' जोबोद खामानि मावो। अब्लाबो बियो नों बायदि मानो साक्सेस नङा आफा? जेब्लाबो मानो टेक टुकल' सोलिनांगौ जायो बिसोरहा? फावगालि, दिनै माथो बिराद बुजिनायनि खोथा रायलायदों नोंलाय? आं आदै सन्थला मोननाव थांदोंमोन। आदै सन्थला मोननि दखाना मानसियानो जाया। दखानाव मालबो गैया। आरो आदै सन्थलायाथ' एसेबां खस्थ' मावो, होमबाबो मानो फैसा थाखानि प्रब्लेम जाबाय थायो बिसोरना? बिदिनो जायो। गासैनोबो खाफाला समान नङा होननाय बेफोरनो। खाफालाव थायोबा लटारियाबो हारसिंनो नाङो होननाय मोनसे बाथ्रा दङ। थिग बिदिनो। आरो मोनसे खोथा दंबावो, दिनैनि दुखियाया गाबोननि दुखिया जानानै थाया। दिनैनि माहाजोनखौबो गाबोन दुखिया जानो हानाय नङा होननानै बुंनो हाया। मानसि जोनोम मोनदों जेब्ला जों बयबो मोनसे रल लानानै थाखानांखागोन। सोरबा खस्थ' खालामनानै माहाजोन जानांगोन, सोरबा ओरैनो माहाजोन जागोन। आरो बेनि सायाव मानसिनि सोलोआबो गोबां बिहोमा होयो माहाजोन जानायाव। जायनाव सोलो दङ, बोलो दङ, बेनो दानि जुगाव माहाजोन जायो। होमबा खस्थ'आ जेबो खामानि होआ आफा? होयो, नाथाय जेसेबां खस्थ' खालामबाबो खाफालाव गैयाबा साक्सेसखौनो जानो नागिरा दानि जुगाव। बेनिखायनो दानि जुगाव साक्सेस जानोबा जेब्लाबो सोलो आरो बोलो थाथारनांगोन। सोलोआ माबायदि जानांगोन आफा? मोजां सोलो ना गाज्रि सोलो? बेखौ दाथियै बुंजोबनो हाया। मोजां सोलो बाहायनानैब्लाबो नोङो जौगानो हागोन। आरो गाज्रि सोलोआथ' थाबनो सर्टकाट लामासो, थाबनो साक्सेस जानो हायो। नाथाय गासैनिबो गोहोआ थिना गाज्रि सोलो मावनो। बेनिखायनो समा बेसेबां गोलाव लाया मानो, जों जेब्लाबो मोजां सोलो बाहायनानैसो खामानि मावनांगौ। नंगौ नामा? औ फावगालि। थेंक इउ आफा, आंखौ मोजां बुजायनायनि थाखाय। आच्छा दे, दसे निउस नायनि आं। अके आफा। आदै सन्थलानाव होमबा गाज्रि सोलो गैया, बेनिखायनो बियो थाब जौगानो हायाखै। बेसेरा आदै सन्थला, आंनि थाखायनो दुखुबो मोनबाय बे खेबसे। आंनि थाखायनो आइ आफाजोंबो रायजाबाय। थेवबो दिनैसिमबो आदै सन्थलाया आंखौ जेबो बुंफिनाखै। अब्ला आं आदै सन्थलाखौ एसेसो रांनि हेफाजाब होनो हायोमोनब्ला मोजां जागौमोन ना? आंनि आखायाव बांद्राय फैसाबोथ' गैया। आफानाव बिबा आफाया होगोन ना होआबा? आइयाथ' आंखौ रायगोनसो फैसा बिबाबो। बानलु बेदांनावनो एसे बिनांसिगोन। बेनावथ' आजिखालि फैसा थाखायो। दाउदैया आंना दिनै हौवा बिदोंलै। आं खोथाखौ खोनानानै बोरैबा सुसु मोनथारबायलै। आंनाव
जाथिजों रायथिना हैनांगौनो। रायथिया माथो, बेफोरबायदि खामानिखौ दा मावखाहाय सन्थला, जोंफोरासो दाय जागोन। बेनिखायनोथ' आङो जेबो बुङालासिनो फैबायलै। आरो माब्रै हौवा बिनो हाखो बेखौसो आसरित मोनबायलां। गावहालाय माथो जाथिजों हाबा जाला होननानैसो थांदोंमोन, माब्रै जाथिखौ लुबैफिनखो बेलाय? बेनोथ'लै, आंनावसो मा बिलाबायबाय। आंलाय बोरै रायलायनानै होनांगौ जाखोब्रा, आं बिदियाव गैयालै होनना फैबायलां। मोजांनि बाथ्रा, सोरनिबा हिनजाव नागिरना होनाय, सोरनिबा हौवा नागिरना होनाय खामानिखौ दा मावखा। जोबोद गाज्रि बेफोर खामानिया। नांगौथ' आरो। आं नोंनो साहा फुदुंना लायना फैनि, दसे जिरायथ'। जागोन दे। ओमफ्राय आइजों लारियालाय? मैया दसे रागा जोंलाबायनानै हारसिंनो थिगसे गाबबाय। दसेनो मोजांबो जाफिनबाय दा। दिनै गाबबाय थाबा जेबो जाया, दुखु जाबाय थाबा जेबो जाया होननानै दखानाव ओंखारलांफिनबाय। मानोबा गाबदोंमोन बेबा? माथो बुंबावनो आरो, गुबुनफोरबायदि फिसा सिमां सुजुआखैना बियो। गिदिर गिदिर सिमां दंथारो आइजों लारिनाव। बेनिखायनो मालाबा मालाबा जोंखौ जाम्बा जाम्बि होननानै रागा जोंलायलाङो। बेनि रागा जोंनाया ओरैनोसो रागा जोङो, गाज्रि गोसोजों रागा जोङाखै मिन्थिखागौ आं। जेखौ बुंदों थिगखौनो बुंदों दे। जाम्बा जाम्बि जाबाय नालाय जोंबो। गिदिर सिमांखौनो नुनो रोङासै, आरो गुबुनखौबो गिदिर सिमां नुहोनोबो रोङा। मालाबा मालाबा बिमा बिफायाल' सैथो जाजोबालै, फिसाफोराबो सैथो जायो। जोंनि मानसिफोरा बिमा बिफाबानो जों गासैखौबो रोंजोबो बिदि सानो। बिदि नङा, दानि जुगनि गथ'फोराबो बिराद बुजिनासैलै। बिमा बिफाखौसो उल्था बुजिनो हाग्रा जाबावबाय खायसे खायसे फिसाफोरा। बेनोथ' आरो, बेफोरनि मादाव जोंहानि आइजों लारियाबो बिदिनो। दे, मालाबा मोजां रायलायगोन आंबो। दे जिरायथ', आं साहा फुदुंना लायना फैनि। आच्छा दे। हे गसाय, अमा राजायाबो आंनि खर' गुदुं खालामग्रा, दाउदैयाबो आंनि खर' गुदुं खालामग्राबा मा जानांगौलै? मा एसे गिलुबालु हौवा नागिरनो होखोब्रा बेलाय आंखौलाय? आंलाय बहा हौवा नागिरना मोननांगौ जाखो? बेफोर जाथि बायदिखौसो सोंबावबायलै। गसाय, मा जालायखोब्रा दुखियारि जिउ? आंनि दुखुखौ नोंसोरलाय मा मिथिगौ? मानोथो गाबदों दाउदै? आंनि दुखुखौ मिथिनानै नोंसोरलाय मा खालामनो हानो? ना आंनि दुखुखौ नोंसोर राननानैनो लागोन, ना नोंसोर आंनि दुखुखौ फोजोबनानै होनो हागोन? नोंसोरथ' आंखौ नेवलाजोंसो हाबा होनो नागिरबाय थायो। आंनो नेवलाखौ नाङा। होमबालाय सोरखौथो लागोन नोंलाय? नोंखौ रावबो फसायलानोबा? नोम्फा! नोम्फा होनदों नोम्फा! आंनि दुखुखौ नोंसोर बिदि बुंबाय थादोंना? जेब्ला दुखु मोनगोन नोंसोरो, होमबासो दुखुआ मा बेखौ बुजिगोन। गावल' दुखुखौ सिनायफेरबाय आरो। मा दुखु जादों? आमाय मोनैनि नामा? आमाय मोनैनि? आमाय हेन्था नागिरना मोनैनि? माथो नंदों? आं बायदि इसिबां समायना सिख्लाया माबायदि नेवला बायदि गोसोम बन्दाजों हाबा जानो? साइजबो गैया, बाइसबो गैया। गोसोमबाबो महराथ' मोजां जानांगौ ना? मा गोसोम होननानै बासियोब्रा? आइया खाथियाव दङ। आइ थानाय समाव बिदि बुंनाङाब्रा। मोनगोन आङो। बाजैया गोसोमबाबो साइजखा मालाय। आं माथो खालामबावनो? नोंखौनो रावबो हौवा मोजांफोरा फसायाबालाय। बेनिखायनोथ' आंनो जाथिखौ नांफिनगौ। बाजै, नोंथ' अजाफोर मिन्थिसोगारोना? अन्नानै आंखौ अजानाव लांलाय। आं हायना मुलि लगायनानै जाथिखौ आंनि हौवा खालामनो। आदै, मानिफ्राय मा जालांखोलै नोङो? बिराद अननो ओंखारलायलांबाय आं नोंखौ आनै। हौवा मोजां मोनैनि दुखु, फारसेथिं हौवा मोजां मोनबाबो हौवाफोरजों अनजाया, सैजाया। नोंना लास अपसना बेल'सै नामा? सोब्बागासिनो सोब्बानानै आगोमा हाथाइखौ थल्ल' बारग' होगोन आं। बांद्राय आंनि खाथियाव मिनिफैनाङा। मिनियाबा माथोलाय? नोंबो हिनजाव मोजां मोननाय नङा, मिथिबाय? बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओंखारनाय साव। है, मा होनलाबायोब्रा? ओइ, आं गिबायलै। गिनोबो नांगौ। बाजै, अन्नानै आंखौ अजानाव लांलाय। नोंथ' अजानाव थांबाय थायो। आं बांद्राय मोजां मिथियाहाय। बे आइयासो लानानै थांबा थांफायो। होमबा नोंसा आइया मिथिगौ? औ, बिसो मिथिगौ। होमबा आं नोंसा आइनावसो सोंहैनि। अके बाजै, बाय। होननाय लोगो लोगो थांबायबो। मा जाबावगोन बे दाउदैजोंबो? बिदानि खावसे मेलेमा बेनावबो दंथारो। बेनिखायनो गावनि गोसो बायदिल' मावनो नागिरो। लाजिनाय गैला, गिनाय गैला, थं थं थं। बिदा जेरै बिनानाव एरैथार। आंहाबो टिउसन लानो थांनांगौआ बावनानैसो दं। लुबैदां, नों सिगारेट सोबदोंना? मेगना खानि जादों नामा? नों सिगारेट सोबखादों दे। जानला मानला मिथियालासिनो बुंलाबायनाङा। आं आइनो खोन्थाया दे। बिनि सोलाय आंनो माबा मोनसे नांगौ। मा नांगौ? आंनो फैसा नांगौ। मानि थाखाय? मानि थाखाय नांगौ आरो। नङाबा नोंनि सिगारेट सोबखुमानायखौ आइनो खोन्थागोन आं।
जागोन दे जागोन। बेसेबां नांगौ? एसे बुरजायैनो नांगौ। माने आं आइफन बायनो। आइफन? औ, आइफन 16 प्र मेक्स बायनांगौ आं। आंनो एसेबां बुरजा फैसा गैया। गैया जागोन, नोंना आबैया होखायो दे। आं मिथिया, आंनो फैसा नांगौ। नों बे फैसाखौबोथ' आइनावबो बिनो हायोना। आइया आंनो होआ माथो, नोंनो फन दंखायो, मानो नांगौसो होननानै आंखौ रायगोन। बेनिखायनो सिगारेट सोबनायखौ खोन्थाजानो बादोंबा आंनो फैसा नांगौ। जागोन दे जागोन। आंनो दिनैनो नांगौ। एफा बुरजा फैसाखौ दिनैनो मोनो नामा? आंबो आबैनाव बिनांगोन ना। आबैयाथ' नोंखौ अनखायोना, आंनो होबानो जाबाय। जागोन दे। बहा थांनो नागिरदों? मानो नांगौ नोंनोलाय? सिगारेट सोबबाय थानाङा, बानलु बेदां। आं सिगारेट सोबनानै देहाया गाज्रि जाबा रावबो हिनजाव मोननाय नङा नों। नाङाबा आंनि हिनजाव जाथिखौनो। फैसा लबिया गोजासो हिनजावफोरा। मा? स्पेसियेलि दुखिया जाथिनि हिनजावफोरखौ नायनो बायो आं। बिसोरो फैसानि थाखायसो हौवाफोरखौ गोसो थोयो। नों मा जानला मोनला बुंलाबायो बानलु बेदां? गासैबो दुखिया हिनजावसाफोरा नों साननाय बायदि नङा, मिथिबायना? आंनि थाखाय गासिबो एखे। हिनजाव जाथियानो गाज्रि, स्पेसियेलि निखावरि सिख्लाफोर। जानला मोनला बुंलाबायनाङा नोङो। गासैबो निखावरिनि न'खरनि फिसाजोफ्रा गाज्रि नङा। खोथायावनो दंखायो, ना सान्दाया बिगुर गैया, निखावरिनि फिसाया आखल गैया। बेनिखायनो आङो गोरिब गुन्दा न'खरनि मानसिफोरखौ नायनो बायो। बिसोरनाव मेलेम थाबाबो मेलेम बाहायनो रोङा। मानसि जोनोम जानानै बिराद गिदिर पाप मावनाय गोजासो दुखिया मानसिफोरा। नों जेसेबांखिनि दुखिया मानसिफोरखौ सापर्ट खालामा माने, आंनि नोजोराव दुखिया मानसिफोरा जेब्लाबो गोहो गोलोन्दां आरो आं बिसोरखौ मानबो होआ, सनमानबो होआ। जों बिदि बुंथारो आरोना। बे नोंखौ सासे सिख्लाया थगायनायनि थाखायनो नों इसेबां बेफोरबायदि गासैबो गोरिब गुन्दानि फिसाजोफोरखौ नों बेफोरबायदि बदनाम खालामगोन नामा? आं खालामगोन। बुहुमनि गासैबो दुखिया जाथिखौनो आङो दुसिगोन। जों बर'फोर दुखियाखौल' दुसियाखै आं, बुहुमनि गासैखौबो। जायनाव मेलेम गैया, खर' गैया, सोलो गैया, बोलो गैया, बिसोर बे बुहुमाव थांनानै थानोबो मोन्थाय गैया। गावहा बोरैबा बे न'खराव जोनोम मोनफ्लांनायखायसो। दुखिया न'खराव जोनोम मोननायबासो मिथिगौमोन दा नोङो दुखिया न'खरनि दुखु दाहाफोरा बेसेबां लाख'हायै। मानसि गाज्रि जालांखोलाय बे मानसिया, गोदोथ' बिदि नंथारामोन। आफानो खोन्थागोन र'। आइनो खोन्थाबाथ' आइया थिगसे बुखागोनसो नोंखौ। बेनिखायनो आफानोनो खोन्थागोरनांगोन आं। आदा अमा राजानि मानगोनां बिखुनजो, अन्नानै आंखौ हेफाजाब होदो आरो आंखौ अजानाव लांनानै अजानिफ्राय मोजां हायना मुलि मोनसे लाबोनानै होदो, जाहाथे आं जाथिजों हाबा जानानै रुजु-रुमु रायजो मोनजायो आरो जोंनि गथ' गथायफोराबो साफा साफा उजियो। मानो होननानै बुङोब्ला आदा अमा राजाया आंखौ नेवलाजोंसो हाबा होनो नागिरदों। आंलाय माथो होनबावनो दा? प्लिज आदानि बिखुनजो, अन्नानै आंखौबो अनदो। जेरै आदा अमा राजाखौ नोङो अनो, बिदिनो आंखौबो अनदो आरो जाथिखौ आंनि खालामना होनायाव हेफाजाब होदो। मानो होननानै बुङोब्ला आं इसेबां समायना सिख्लाया नेवला बायदि मानसिजों हाबा जायोब्ला नोंसोरनिबोथ' जिउआ सान्थि मोननाय नङा। नोंसोरबोथ' दुखु खालामबाय थागोन। बेनिखायनो आंखौ हेफाजाब होदो आरो अजानिफ्राय मुलि लाबोनानै हायना मुलि आंनो होदो, जाहाथे आं जाथिखौ गावनि खालामनानै लानो हायो। ना फामे? हा? बाद हो नोंखौ। नोंना बयफ्रेन्डआ बिराद हेन्डसामखा नालाय नोंहा जेबो फाजानाय नङा। नाथाय आदानि बिखुनजो, अन्नानै आंनो हायना मुलि लाबोनायाव हेफाजाब हो। हायना मुलि? हायना मुलि होबा खर' गाज्रिसो जायो। बिदिब्ला नोंसोर सोरखौबा हायना मुलि होखांबाय? बिदिब्लाथ' मोजांनि बाथ्रा। आंनि थाखाय फाग्लाखौनो जाथों बे जाथिया। अब्लाबो आंनो जाथिखौ नांगौ, प्लिज। प्लिज आदानि बिखुनजो, आंखौ हेफाजाब होदो, नङाबा आं गाबगोन। अजानिफ्राय मुलिफोर लाबोनानै होजायाहाय। खामानिबो होयो, मालाबा होआबो। उल्थासो खामानि मावो मालाबा मुलिफोरा। बेनिखायनो अजा बेजाफोरखौबो बांद्राय लोब्बा लाखिजाया बिसोरजोंबो। खेबसे ट्राइ खालामनायाव माथो थांनो आदानि बिखुनजो? खेबसे ट्राइ खालामना नायनोसै जि जायो जाथों। जायखिजाया आंनो थाबैनो जाथिखौ नांगौ। आं हाबा जानो लुगैबाय। एसेबां हाबा जानो लुगैबायबालाय आं नागिरनानै होनोसै। नंगौ? बिदिब्ला हौवाया गुफुर जानांगोन दै। जागोन दे जागोन, आं नागिरगोन। दे होमबालाय आं थांनोसै आरो जाथाराबा हायना मुलिखौनो लायगोन। दे जागोन। मा जालाबायदों बे मानसियालाय? जानोहाय, दिनैबा मा गोसो जानानै बिदि बुंफैखो? मानसियाथ' माथो मंगलबाराव लांनानै बुधबारावबो दोनफैजानायसो। बादुलिथारबो नालाय, हौवाफोरालाय सोर फसायनो बादुलिखौलाय। खोनानाय मथेथ' दाना एसे एसे खामानि मावबाय होननानै खोनानो मोन्दों आंबो। दा नों मा खालामगोन? हायना मुलि होफैगोन? खेबसेनोखौ बावबाय गुमै अमा राजाया मुलि दौजानानै मा जायामोन? बावो नामाहाय? आयै, आंखौसो गोसो थोलाबायनाया। सुगै सुगै बेफोरखौनो खै बावनो हायो? बे मुलिफ्रा उल्थां फाल्थां होबा मा जागोन? उल्थासो जागोन ना। बेनिखायनो अजानाव लांनाया मोजां जानाय नङा। अख्रा अख्रा बुंबा नों लांखागोन दे। बेलाय नंगौ आरो, अख्रा अख्रा बुंबाय थाबालाय खेबसेखौलाय लांनानै हैनांसिगोन। नोंबो दे आरो। आंनि फिसाजोनि बिबनांखौलाय अनाबालाय सोरखौथो अननांगौ जाखो?
हायना मुलि होफैनांगौबा होफैगोन आंबो हौवाखौ नागिरगोन र' बिनि सिगां बिनि उनाव हौवा मोनाबाथाय अजानिफ्रायनो हायना मुलिखौ लायना होफैनोसै आं। एन्टनिय' मानो फैदों नों बेवहाय? नोंखौ नायनो फैदों। बेफोरबायदि जानला मानला फैनाङा ना, सोरबा नुफैबा स्पेसियेलि नोंसानि न'खरनि मानसिफ्रा मिथिबा। बेफोरखौ गिबाय थायो नामा? आरो नोंसानि दखानावसो फैदोंना आङो। दखानाव कास्टमारफोराथ' फैखागोन। बेनिखायनो नों जेबो साननाङा। आं नोंखौ जोबोद गोसोखांदों। बेनिखायनो नोंनि मोखांखौ नायनो होननानै फैदों। जानला मानला बुंलाबाय थानाङा नोङो। ओरैनोबा दखानाव कास्टमार गैया, गोहो दंबा बायनानै लांजोब। बायनानै लांनांगौबा नोंल' बुं। आं सिरियास दे। नोंलाय मानोथो आंनो जेबोखौनो खोन्थाया? गावनि गासैबो प्रब्लेमफोरखौनो दोनखुमाजोबो नोङो। जेबो प्रब्लेम जायाखै आंहा। मानसिनि जिउआवलाय प्रब्लेमालाय जाखानांगोन। मालायनिफ्राय माबि हेफाजाब लाबाय थानो? गावबागाव प्रब्लेम गावबागाव सल्भ खालामनांगौ। आंनावबो आखाइ दं, आंनावबो मेलेम दं। नोंनावबो आखाइ दं, नोंनावबो मेलेम दङ। बेनिखायनो नों खामानि मावदों, आंबो मावनांगोन। बिदि नङा, नाथाय आंथ' हेल्प खालामनो हायोना नोंखौ, नोंनो आंनि हेल्प नाङाबाबो। एन्टनिय' गस्ला लांनो फैदोंनो नोंनि थाखाय। नोंखौ सारप्राइज होनोनो। नंगौ नामा? आंहा बेखौनो बोरैबा मोनलायथारदोंमोन, जाम्बिसो आंबो। एन्टनिय' नों आंखौ सारप्राइज होनो नांलाया दे। आंनो जेबो नाङा। जेबो नङा दे फावगालि। आंहाबो दखाना लाब जागोन ना नोंनो बुस्थु बायोबा। खोन्थालाय मा लानो नागिरदों एन्टनिय' नों आंनि थाखाय? नोंनि थाखाय मोजां फ्रक लानो नागिरदों। नंगौ? औ। होमबा नोंसोर रायलायथ' आं पेकिं खालामनि। एन्टनिय' आंनो जेबो नाङा। नों आंनो बेफोरबायदि सारप्राइज होलायाबाबो जागोन। जेबो नङा दे। ओमफ्राय नोंलाय मानोथो फैदोंमोन? ओरैनो जोंलारिजों रायलायनो होननानै फैदों आं। मोनसे खामानि मावनो हागोन ना नों? मा खामानि? गस्लाखौ गांनै गांथामसो लानानै होनो हागोन नामा? आंनो नाङा। खोनानो मोन्दों जोंलारिमोननि दखाना मोजाङै सोलियाखैनो। बेनिखायनो नोंनि लोगो हिसाबै नों बेखौ हेफाजाब होदो। गस्लाखौ बायनानै लांदो आरो नाङाबाबो सोरनोबा बिबायारिफोरनो हैबानो जाबाय। मा एसे मोजां एन्टनिय'आ। बेनिखायनो एन्टनिय'खौ मोजां मोनसिनग्रा जाबाय आं। थारैनो बिनि साननायाबो आंनि बायदिथार। जागोन दे। एन्टनिय' नोंबो आं बायदि सानो। आंबो गुबुनखौ हेफाजाब होनानै जोबोद मोजां मोनो। आङो गस्ला बायनानै लांगोन दे। मोजांनि बाथ्रा। आंबो मानसिफोरखौ मोजां मोनो जायफोरा गुबुनखौ हेफाजाब होयो। एन्टनिय' नों दि जोंलारिनि थाखाय सानदों, बेनि थाखायनो आं जोबोद मोजां मोनबाय। नों जेखौ मावनानै मोजां मोनो बेखौनो आं खालामगोन। आं जोंलारिनिफ्राय बुरजा जि बायनानै लांगोन। ओरैनोबाबो आंना एसे फैसा दंखायो। एन्टनिय' नों बुंल'। नों जेखौ लुबैयो बेखौनो मावजोबगोन आं। फावगालि, नै गस्लाया नोंजों जोबोद समायगोन। जोंलारि, आंनो गांसेल' नाङा। एसे गांनै गांथामसो हरबावलाय। नंगौ नामा? मा नांगौ सायख'ना लाफैदो दे। जागोन दे, आं नायनि। एन्टनिय' आं नोंखौ बुंखाबायना बेफोरबायदि डाइरेक्ट नुजाफैनाङा होननानै। प्लिज थांदो ना। नङाबा फावगालिखौ गस्ला नायनायाव हेफाजाब हो। आं होआ। नोंबो मा इसिबां अख्रा। गांनैसो दुलुरनोबो लांनोसै नामा? बेखौनो खालामनाया मोजां जागोन। ओमफ्राय एन्टनिय'जों फावगालिजों मा रायलायखुमादों? आंबो मा सानो। जेबो गाज्रि दासान फावगालि। एन्टनिय'आ नोंखौ मालाबाबो थगाया, स्पेसियेलि जोंलारिया। बेनिखायनो जेबो साननाङा। मानसिनि गोसो नालाय माबा माबि सानफ्लांनाय फैबाय थायो। फाग्लि फाग्लि। आच्छा बार' थाइबानि लारु, बहानिफ्राय फैदों नों? आं नोंनि बिखुनजोनि न'आव थांदोंमोन। मानि थाखाय? ओरैनो बेरायनो। माथो खोनानाय मथेबा नोंखौ बोरैबासो खोनागासिनो आं। माथो बयनोबो हौवा नागिरगासिनोबा नोङो? बोरै जाथारखोब्रा नोङो? बोरै जाथारखो दावदै? आं नोंखौ बुजिनानैनो मोनला। बेबो जाथिखौसो नांगौबालाय नोंनो। जाथियाखि नोंखौ लाबावगोन। नों आंनि मान सनमान खर'फोरखौ मानो जानो नागिरगासिनो? आंहाबो मोनसे न'खर दानांगौ आरो आंनो जाथिखौसो नांगौ। जाथिया फुथुला नामा? नों लानो लुगैबानो लानो मोननाय, नों गारबानो गारनो हानाय। नोंनि थाखाय बे बुहुमाव सासेल' मानसि दङ, बेनो जाहैबाय नेवला। आंनो नेवलाखौ नाङा। मा नाङा? मानो नाङा नेवलाखौ? आं जाथिखौनो लागोन, थेवबो नेवलाखौ नाङा। जाथिया नोंखौ गोसोखौनो थोआबा बोरै मोननांगौ जाखो? दिनै हाफां आंनो फन हरनानै आंखौ थिगसे रायहरबाय। नोंनि थाखाय आंहा हाफांजों बुखिजानांगौ जाबाय नामा? खानानै दोनजासिगोन नोङो दावदै, खानानै। जानला माला खालामबाय थानांला आरो आंखौ रागा फोजोंना मिथिबाय। आं दा मोजाङैनो बुंदों। गाबोन जुदि रागा फोजोंबावोना न' सिङावनो खानानै दोनगोन, मोनथिनानै लाखा। जागोन दे आदा। साला बिथिंजाय दाउस्रि देलाय आंखौ ब्लेकमेल खालामदों, बिथिंजाय इलेक्सननि टेनसन, बिथिंजाय बिया माबा हौवा नागिरलागासिनो। मा खालामनो सानमारोब्रा मानसिफोरालाय आंखौलाय मा खालामनो सानो? आंनि खर'आ गाज्रि जाबायलै भाइमोन, आंनि खर'आ गाज्रि जाबाय। सोरनोबा दाउदैखौ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। लोगो लोगोनो हाबा हरगोन आं। आरो मारुति 100 बेखौ हरफागोन आं। लागे रह मुन्ना भाई, कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय।